गासैखौबो सोरगिदिं लगायनो थाखाय खावलायबाय जोंनि दालाइ साहेबसोनि मावथि लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोनखौबो सानजा फारसेबो जोंहा दङ बयखिजाबो थांनानै लगायनो थाखाय खावलायबाय सोनाब फारसे लगायखांनायफोरखौ सानजा फारसेबो लगायनो थाखाय आं खावलायहरदों बाबु मोनसे लगायखो मिथियो ओइखो बाबुखौ लगायनो माबा लारु देसलाय लगायनो मेथाइ जाना खाथियाव लिंहरजोबदोब्रा लगायखांबायबा लगायबाय जोंहा बे समाव जोंनि आलारि बाथि फोजोंगिरि मानाव गेदेर जोंनि कक्लाबारि बियाबनिनो बारग' एमसि लेसार बिथांखौ बे समाव दिनै